जों दिनै सफैजाक TEA एबा tipra एमप्लयी एसोसिएशन नि उयै दिनै जों खानाका बवालखालि एडिसि भिलेजनि पुष्पदन पारानि दिनै ताखौ कायसा एकदम बुंसे फबिरन्जन त्रिपुरा थांनाय 21/2/2022 रात अनुमानिक 8टा समायाव बिनि न' केबा कारा दुष्कृतिराव फैयै बिनि न'नो सौख्लां थांखा ओंखाय जों फैनाय फैखायरो बिनि माइरं थेके सुरु खायै डकुमेन्ट थेके सुरु खायै बिनि बनराव जतनो खाम थांखा एकटा जिनिसबो बाकी गैखा बिनि पुरा सेस ओंखाय जों TEA जों खबर मागै दिनै फाय सफैजाक ओंखाय बनो जों दिनै जे मानसक जरा जों दिनै माइरं ओंखाय आरो कम्बल ओंखाय आरो गलाराव किसा मिसा साइजो खायरेखा भिडिअ देखिलां ঠিক আছে साख्लायनानै मोसौ दिनै गभर्नमेन्ट रावनो जाहाथे बिनोरो फायै बनो सुस्थ तदन्त खायै बिनि जे कामा थांनानै मादैनो जाहाथे किसा साहाय्य खायनायनि बागै आं गभर्नमेन्टनि थाखाय आपिल खायो